बेबायदि जानानै दंजोबो मानिका नाम्बार द' आदा लालाय इनोमोन गारिया थानायाव सोयोना मायो बिसिनि खोथा बिदिल' बुंनाया टलगेटआव हमफैबाय नै दायो दा मा खालामनाय जायो पुलिसफ्राबो डिउटियाव दंजोबो सासे पुलिसखौ फन हरबावदों आं दायो र' अच्छा मालिक का नंबर देगा कि नहीं आप मालिक का नंबर दो आधा लालाय दिलाय आधा अभी कैमरा निकल रहा है ना अभी मालिक अभी नंबर दे रहा है आरटीसी का है एक ही कंपनी पीछे वाला कौन सा पीछे वाला आपका है नहीं मेरी तो आगे खड़ी है आगे करिए मेरी मालिक से बात ही नहीं बात नहीं हुआ तो फिर कैसे बोल रहा था वो मालिक उधर पुलिस भी बोला था ना उधर साइड में लगाओ उधर ही लगा था तो उधर ही बात खत्म उधर ही ऑन द स्पॉट जो भी होता है ऑन द स्पॉट होता है सही रहता है ऑन द स्पॉट कौन मालिक को फोन किया वो नहीं उठाया वो तो बोल रहा था बात किया थाना में लगाना है तो लगाओ बोला था दुगा देखायबाय थाबाय बियो मा खालामनो खालाम गारिखौ थानायाव सोहैयो ना मायो सोनानै दोनो ना मायो मालिकनाथ' बुहुत गारि दं जेबो आपत्ति गैया जोंनावथ' फैसाया गैखाया बिदिल' पुलिसफ्राबो दिनै बिराद हेभि डिउटि दंमोन ओमफ्राय दासो फैबाय सासे मेडाम सापागुरिनिफ्राय दा लाबाय गारिखौ फैगासिनो दं उनजों ओइ बारसिगोनदां र' ओमफ्रायहाय मा जायोसै नायनोसै डिसाइड खालामसै जों फैसा थाइसेबो होआबाथ' मा खालामनांगौथाय नायनोसै रङाथ' गावसिनिखा नालाय ओमफ्राय आंखौसो बिराद माबा माबि बुंगासिनो दं भिडिअ लाजोबदों आं दहायहाय फुरा सापागुरिनिफ्राय खारदों बिसोरो ओमफ्राय बिजनि टल गेटसिम मोनहैबायमोन गावसिना दायां गैबावा ओमफ्राय बुंनायफ्रा बिराद दुगा ओमफ्राय सासेखौ बुंबाय थाबाय आं सासेखौ बुंदों आरो ना आं बिदि मानो बुंदों भिडिअखौ नायनानै ला ससे र' एक्सिडेन्ट खालामग्रानि लोगो नैबेनो गारिया पुलिस गाखोफाबाय सासे नङाबा थाङा बिराद दुगा खारोल' ओरै खारनो नागिरबावोब्रा गवालपाराजों प्लाना ओरै थांफिननानै थ'दोल'सो जोंखौ बलमुरखौ गिदोंमोन एक्सट्रा मानसिफ्रा माने नैबे पुलिस गारिया गंसेया उनजों फैगासिनो दं मेडाम सापागुरिनि ट्राफिकनि ओमफ्रायहाय गारियावबो मा दं जेबो खिथाया मालिकनि नाम्बारबो ओरैबायदि दं बियो ओमफ्राय आं भिडिअ बानायबायना नैबे भिडिअखौ ओमफ्रायसो मालिकनि नाम्बारखौ जल्दि होबाय आरो ना आइदै मोनबाय जोङो नै लोगोनि गारिजों थांगासिनो लोगोनि गारि गारिया एसे सिगाङाव थांथ'बाय नैबे गारि ट्राकखौ बारनानै पुलिस गारियाबो दहायहाय नै मोसौ फाख्रा बायदि सालायबाय बै सिगांनि गिदिर ट्राकआनो दा पुलिस गारि दं नालाय जा मोजां सालायलायथिंदों बिराद फाग्ला 7 किल'मिटार दंबावसो नै बेनिफ्रायनो बङाइगावआ साननानै बेसेबां गोजान खारदों बे फाग्ला दा थांगासिनो आंनि गारि गोबायखौबो लाहैनोसै ओरै थानायाव डाइरेक्ट थांसै माने शरुम सेरावनो जादों शरुम सेरावनो नालाय ओमफ्राय शरुमनि मानसिफोरा नायबाय दानि लाम सामै बुंहरदों आरो आन्दाज खालामनानै मेनलि गुवाहाटिनिफ्रायसो मानसि फैबाय थायो नालाय ओमफ्राय शरुमाव थाग्रा मेडामा बुंहरदों अनारा 55-60,000सो खरस थांनो हासिगौदां होननानै माने केमेरायाबो माबाबाय नालाय इन्सुरेन्सनि गोबां खोथा बुङो खायफा खिन्थु इन्सुरेन्सखौथ' दे जोंबो मिथिगौ खायफाया इन्सुरेन्सआव जायो इन्टारनेल एक्सटारनेलनि खिन्थु गारिया रेकर्ड थायोना एक्सिडेन्ट जादोंमोन मादोंमोन होननानै नैबे मोनसे आरोना उनावहाय बेयाव बायो आरो आं दाख्लै आंनि बे हाब्रानाय मानायफोरखौबो आं बानायफिननाया फैसा गारनानै बानायदों आं थ' नायनोसै मा खालामो बेथ' बिराद दुगा ड्राइभारा गारियाव मा दं होनबाय जेबो खिथाया हिन्जावफोरनि बे माबा मा होनो बेखौहाय माबा माबि दङ आरोना हिन्जावफोरनि बे गानग्रा बिदिसो बुंबाय सासेयासो बुंबाय लोगो सासेया थाव गैला जाहैदों गावना नायनि मा गैया थाव गैला क्या हुआ डीजल खत्म हो गया सच में हुआ पैसा टैसा नालाय गारिটোৱে ৰাখিম নেকি কোৰ্টত এগ্ৰিমেণ্ট বনাই চলাবি নাই চাওঁ ৰ তেলটো চাব দিছে रुको यार डालो तेल तो फिर
एक्टिं जालायखोथाय बेना गारियानो खारलालाय माथो हनै थाव सोनानै थाथ'लायबाय मा एक्टिं खालामदों बेलाय सालायग्रायालाय फुरा खोमसिलायबाय नै गोबाङा सोंदोंमोन गारि सौग्रावनाया मा जाखो भिडिअ बानायनो मोनाखै आं आपडेट बिनि गेजेरावनो किसुमाना नेगेटिभ कमेन्ट होनो हागौ किसुमाना पजिटिभबो होनो हागौ जिखुनुआनो जाया जायखिजाया माने जाथाया ओरैबायदि जादों आं गारिखौ एसेल' देखायस्रिबाय नस्थ'आथ' बुहुद जाबाय माने केमेरा थांदों नालाय बेफोरनो दामा बांसिन गोलैयो आरो दा बेचारा सलायग्रायाबो एकदम गोरिब ओमफ्राय मालिकआबो माने डिमान्ड बायदि हरनो राजि गैया माथो खालामनो कमप्रमाइस खालामनांगौ बायदि जाबाय किसुमान बुस्थुआ बिदिनो आंनिफ्रायनो गारनानै आं बानायनांसिगोन बेफोरबायदि आरोना दा माने पुलिसनि आवथायावनो गारबोबाय बिसोरखौ पुलिसा लाबोबाय बे ओरैबायदियाव सौनांखारदों जोंहा बे सापागुरियावहाय लिटिल फ्लावार स्कुल दंना बिनि ओरैहाय बेखिनियाव बुहुद जाम जायो दा जाम जायो नालाय बाव लासै थांनांगौ जायो बेखौ मोनहैयैनि सिगांनिफ्रायनो ओरै माबा बानायगासिनो दं नालाय जाम जानायाव लासै थांबाय थानायावनो बे रं साइडजों फैना एकदो ग्रां साइड फारसे सौनानै गालांबाय थाल लागाबाय ओमफ्राय लाखिबाबो दाना थाथ'ला बियो खारबायसो ओमफ्राय र' होनबाय ट्राफिक पुलिसाबो उदार साइड पे लागाव जाबाय सासे पुलिस दंमोन बेखौ मानिसो खारबाय बे फुरा खारबाय ओमफ्राय सासे आदा बिराद हेल्प होबाय बिथाङाबो चिरांनिनो बेसारा आं थौआ दा बेखौ फल' खालामहोनाय लोगो खारबाय आंथ' आंनि गारिया थाबोबाय नालाय बेखौ थाबायनानै होसोबोबाय थादोंमोन आं लाखि ओमफ्राय लाखिगोन होनदोंमोन गैया खारबाय बिसोरो आं भिडिअ बानाय होसोबाय अब्ला क'क्राझाराव सासे आबै दं आंना पुलिस आबौनि फंबायनि वाइफ दा बेखौ बुंहरनानै कन्टेक्टफोर एरेन्ज खालामजोबनानै ओरै पुलिसखौ होसोबाय पुलिसाबो फल' खालामनो मोनस्लाबाखै नाथाय ओमफ्राय आंनि लोगो सासे दंमोन टल गेटआव बेयो गुवाहाटियावसो पस्टिं जाबायमोन एक्सुवेलि ओमफ्राय बावहाय मोनफैफिनबायनो बेयो बिजनियाव बेखौ बिफाबो थाखायोमोन नालाय बेना नोंसिनि बाबाखौ बुंहरलाय होननानै बुंहरनो नागिरदोंमोन आं कल खालामबाय ओमफ्राय गावबो बावनो दंखायो नों दंखायोबा दे उमुक नाम्बार गारिखौ लाखिनानै दोनदो होनहरबाय आं बावनो बिसोरखौ हमहैनो मोनबाय आरो एकदम बिजनियावसो मोनहैदों टल गेटआव बेनिफ्राय हमनानै फैया बिराद दुगा मा खालामनो खालाम ना थानायाव सोनानै दोननो गारिखौ सोनानै दोन मालिकनाव बुहुद गारि दं बे गंसेया थाबाय थाबालाय मा जानो बिदिसो जाबाय दुगायानो उनावहाय लोगोफोर माबाफोर ज' जानानैसो उनाव एसे रुइलांबाय बियो बिराद गोबावनि उनावसो पुलिस ओरै प्रग्राम दंमोन नालाय पुलिसफ्रा फैफानायावसो नैबे दानि आं भिडिअ नुहोदोंमोन दा बावसो लाबोबाय आरोना बियो फैबाय ओमफ्राय मिलामिसि खालामनानै रायज्लायनानै माथो खालामबाय थाबावनो ना इसिबां समबो जाबाय ओमफ्राय जों फैबाय आरोना दा गावसोरथ' इयावनो दंमोन ओमफ्राय कमप्रमाइस जालायबाय आरो उफायबो गैया बिराद गोरिब न'खरनिनो सालायग्रायाबो गुबुन जाथि हक मा हक खिन्थु जोंनि बर'मोनबा गावसिनि जायगायाव मोनबा गारामोन बिसोरो गारनाय नङामोन बे आरोना एटलिस्ट जोंहा एसे रागा खराबाबो साननाय दं बर'फोरा बेबायदि जादों थ' दिनै इन्सिडेन्ट आरोना बिदि जायो गारि बुस्थु नालाय बेबो खालामनो होनना खालामाखै ख्रां ना फोनांनानै गालांबाय माथो खालामनो सानफिन हफिन कमप्रमाइस जाबाय आरोना बेबायदि लाभ इउ अल दोनथ'बाय।